नानी नानी नाय हरदोब्रा बिथिं एसे आइ होनोब्रा आंनि रायजोफोरखौ आंनि चेनेलखौ माबा मोनसे बुंनानै होदोब्रा एसे नानिनि चेनेलखौ लाइक शेयार आं नानि नाङा आदासो दा आच्छा सरि आदानि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो थाबैनो बेखौ ग्र' खालामना होदो ओमफ्राय मा ओमफ्राय आंलाय संबाय थाथोंसै डिस्टार्ब खालामथ'ला नङाबा गारबाजों खटक खटक दुम हरजागोन बाराबा रायजोफोर जोंनि चेलेन्जआ दिनै बेनो फैदो ना सना माखौ लाजिखो नोंलाय फै हारि फैदो लाजिलै मा चेलेन्ज लाबोबाय थायो नों माखौ लाजिनांगौ सना इमान मोजां नुदों जारौ खावलायाबा समायना नुदोंना रायजोफोर स' जोंनि चेलेन्जआ बेनो दिनै बियो 12 घन्टा आं जागोन आङो 12 घन्टा बे जागोन स' स्टार्ट एक्शन नै kakak बारा लेजि खालामनाङा Nih, sana, sana. Ini. Lungbai Oh. Bodiya Nanglaय मा Ang ane, nang banza ba? आं बिदि रायलायो ओमफ्राय Ang bidira. आं लोङा दे होनांगौब्रा Ano ya? नांथ'लायबाय मिस्रा Deh. साहा फुदुंनानै लोंसै आङो साहाखौ Ini sana. रायजोफोर बिदिनो अर्डार होबाय थायो आंखौ बियो दिनै मोनबाय मसला चेलेन्ज खालामनानै आङो गुड लाक जाबाय जानो लुबैदों नोंखौ नांगौ आं मोनो ओंखामफोरा जानदों दुगैनानै आरो बेयाव आंनि Duwelasनो बानायबा जानाय नङा नामा? Duwelasनो बानायबा जानाय नङा नामा? जाया बेयाव थांबा दुगैनानै सङोना Ayo. Betul kan? Besi problem जाबाय रायजो. एक्सक्लुसिभ बाय एक्सक्लुसिभ बाय दिनै एक्सक्लुसिभ बाय Bah, bidi जानांगौ. एक्सक्लुसिभ बाय दुगैयालासिनो संखादो संदो आयि फावदुदु जि समायना आरो गोसो नाङा दै रावबो आयौ आंनि सनासो रावबो गोसोखौ मा नाङा दे रायजोफोर एकदम जारुरु फावथुमथुम दांसिसि जि मोजां नुखादों दांसि सना नामा बिनि दांसि दै माबायदि बेसरा मेंबाय दांसि सना खनसे नायहरलाय अननानै दांसि सना ओइ सना ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ जि सुनांगौ बासन बाति सुनांगौ दानो मेंबाय खुरैनाय ओइ नै सेस लोखिसारा दांसिया माइरं खुलिजोब्बाय नायलाय बिदि जानाय नङा दै चेलेन्जआ बिदि जानाय नङा गरमथारब्रा बोथोरफोराबो जोंना दांसि सनाया नै मासे समायना नुदों सना नोंखौ आयो बामना लाथावथाव गोसो नाङा बामना ला आंखौ बिदिनो अर्डार होबाय थायो दाबो जायाखै दाबो मोनाखै दाबो साहा जायाखै दाबो नास्ता जायाखै दाबो न' सिबाखै दाबो दुगैयाखै होननानै दा बोरै मोनदों दांसि सना मोजां मोनदोंना दांसि बेनि नामा दांसि दै रायजोफोर दांसि सना बियो आंनि जिउनि जिरख'नाय सना फिथर नै मोनसिगोन मालाय बरिया बन खालाम सनायाबो जि समायनाखा ब्रे सनाखा देखायनो एसे रायजोफोरनो आं होनाया नोंनो हाबायाव नै सनाया बे नै माबानि 90 लाखनि सेना सनानि ओंखाम संनाय नङा दै बिदिबा डिस्टार्ब खालामबाय थानाङा मा चेलेन्ज बेलाय नायलाय जि समायना नुखादों आयो गुफुरै गावदां जौस्रां देरस्रां हिनजाव बायदि नुमारथारदोंमोन मोनसे मानो लाबोना नों आंनो लांनो हायो लाबोना
ए लाबो आङो